red. Hello friends, welcome to my YouTube channel. Ang Sanjita. Nei de dine ang बेखौ नै इमान cute जा एन्जर ना मा होनो red. इमान cute नुनानैनो आं बे भिडिअखौ आपल'ड खालामनाय जाबाय. प्लिज गाज्रि मोननाङा नायनानै माबायदि नुदों कमेन्ट खालाय. ओके बाय बाय. ভয় কৰিছে মনে মনে থাক Friends, बे एन्जरखौ नोंसोर नुफेरबाय ना नुफेराखै आसा खालामबाय मोजां मोनबाय. So please like the video. Bye bye.